हेल' लोगोफोर नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय लोगोसे फुंबिलिनि रादाब लाना फैदों नोंथांमोना फुंबिलिनि रादाबखौ नायलांबानो जाबाय से नाम्बारावनो दङ लकडाउना बारायना होबायनो लोगोसे आनलक 1 मुं होबायनो आनलक 1 मुं होबाय दे आनलक 1 मानोना सिगां लकडाउन 1 2 3 4 जाबाय दा लकडाउन 5 जानांगौमोन बे लकडाउन 5 गुबुन मोनसे मुङानो जाहैबाय आनलक 1 दे बेखौ आनलक 1 होननानै मुं होबाय आरो 2 नाम्बाराव नाय कारफिउनि टाइम सोलायबायनो सिगां जोंना कारफिउआ फुंनि 7टानिफ्राय मोनानि 7टानिफ्राय फुंनि 7टासिम बेफोरबायदिमोन दायो 2 नाम्बाराव कारफिउनि टाइमखौ सोलायना होदोंनो मोनानि हरनि 9टानिफ्राय आरोना मोनानि 9टानिफ्राय मोनाबिलिनि 9टानिफ्राय फुंनि 5टासिम दे फुंनि 5टा मोनानि 9 PM निफ्राय फुंनि 5 AM सिम दे बे कारफिउनि टाइमखौ सोलायना होबाय आरो गोसोआव लाबानो जाबाय दे आरो मा होनो कन्टेनमेन्ट ज'नाव 30 जुनसिम सिगांनि बादिनो लागोन माने सिगांनि बायदिनो जागोनमोन दे बे कन्टेनमेन्ट जन जाय जायगायाव माने गोब्राब जादों जाय जायखौ रेड जन बा बेबायदि फोसावदोंमोन बैफोरबायदियाव मानो 30 जुनसिम मानो बियो सोलिबाय थागोन सिगांनि बायदिनो नाथाय नैबेल' सोलायगोन कारफिउनि टाइमाल' सोलायगोन दे बे कन्टेनमेन्ट जनावबो बियो थाफागोन आरो बे टाइमाल' माबागोन खिन्थु माखासे सिगांनि बायदिनो थागोन आरो ना 4 नाम्बाराव नाय 8 जुननिफ्राय शपिं मल हटेल ओमफ्राय धोरोमसालिया खुलिगोन धोरोमसालि माने गासिबो धोरोमनि गिर्जा मन्दिर मस्जिद बेफोरखौ खुलिजोबगोन आरो ना ओमफ्राय 8 जुननि उनावसो दे दिनैनिफ्राय नङा ओमफ्राय शपिं मलफ्रा एबार खुलिनो मोनसिगोन आरो गोबां मानसियानो गस्ला लंपेन्ट बायनो मानो मोनासैमोन ना माखासे जेनेबा आजिखालिथ' शपिं मलावसो बांसिन बायो नालाय ओमफ्राय हटेलफोराबो गैया जाबायमोन जेनेबा हटेलफोराबो खुलिसिगोन आरो ना 8 जुननि उननिफ्राय ओमफ्राय 5 नाम्बाराव नाय स्कुल कलेज खुलिनायनि खौरां गैथ'आ आरो ने स्कुल कलेज खुलिनायनि खौरांखौ माने 8 जुननि उनावसो मोनगोननो 8 जुननि उनाव जेनेबा जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारा जेनेबा बिथाङा खोन्थागोन आरो ना 8 जुननि उनावसो मिथिगोन आरो बेखौ सावरायगोन माने ओमफ्राय 6 नाम्बाराव नाय मैया आसामाव सानसेयावनो 100+ मोननो हादोंनो मानोखौ मोननो हादों होनबा कभिड-19 बा बे भाइरासखौ दे मानो मैया आसामाव 100+ दे बेबायदि मोनदों आरो माने 100 जननि बारा मोनदों आरो ओमफ्राय दानिया 7 नाम्बाराव नाय आसामाव 1216 पजिटिभ मोनबायनो सिगांनिफ्राय दिनैसिम आरोना जाबै टटेल जोंनि आसामाव 1216 जाबाय आरो ओमफ्राय बिनि गेजेरावनो बारग'बाय 163 ओमफ्राय दासिमबो एक्टिभ जानानै दङ बारग'नो हायाखै 1046 जना दे ओमफ्राय थैबाय 4 दा बेखिनियानो लकडाउनाथ' बारायबाय नोंथांमोना मिथिखागौ ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे रुल्सफोर दं आरोना नोंथांमोना बेखौ माबायाव नायनानै लाबानो जाबाय आरोना PDF फाइलफोर मोनगोन नोंथांमोना आरोबा डाइरेक्टलि माबायाव गुगल क्रोमफ्राव नायहैबा मोनगोन आरोना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथां आसा खालामदों नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय बाय